नों मिथिगौ ना नोंनि मिनिनायनि बेसेना मा नों बुजिगौ ना बेसेदि गोथार अननाया सिरि सिरि गोरबोनि खोथा नों बुजिहादों ना गरेस्वर बर' खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव फैगौ 22-23 आरो 24 अक्ट'बर दुर्गा फुजायाव बर' सावथुन दिन्थिफुंनो साखाफारा गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर नोगोराव थानाय दुर्गा फुजाजों लोब्बा लाखिनानै गरेस्वरनि मोसौ हाथाइसालियाव बे बोसोरावसो दिहुनजानाय बर'नि मुंदांखा सावथुनफोरखौ दिन्थिफुंनो साखाफारा नों बुजिगौ ना बेसेदि गोथार अननाया गिबि सान एबा 22 खालार खालि आरनाय फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय मोगथां बसुमतारीनि लिरनाय आरो बिथोन होनाय आरो सन्जीब बसुमतारीनि दैदेननायाव थैनि गाब आबुं बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो साखाफारा नैथि सान एबा 23 खालार खालि प्रवीण मैथा बर'नि लिरनाय आरो बिथोन होनाय साल्टे फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय अख्रां गंसे आबुं बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो साखाफारा आरो थामथि सान एबा 24 सानखालि सानसोरां खाख्लारिनि बिथोन होनायाव रिया ब्रह्मनि दैदेननायाव आरबि फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय रोदा आबुं बर' सावथुनखौ दिन्थिफुंनाय जागोन बेखायनो बे बर' सावथुन दिन्थिफुंनायाव गासिबो गरेस्वर ओनसोलनि बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय गुरैयै खावलायहरदों नों बेखौ गुबुन गाज्रि खामानियाव बाहायनो नाङा नोंनि थाखाय साबसिन जानो हानाय जों बिदा फंबाया बुलायनो सुलायो बाहेरा मानसिया फैनानै जोंनि गेजेराव हाबसनफैनो नाङा बाथिया हरखाबै गोमोनो हमनोसै गोसोनि राव गावजों गाव फोरमायलायनो हाया गिबियावनो दुर्गा फुजानि बयनिसिमबो आंनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय गरेस्वर बर' खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारि लानानै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर नोगोराव थानाय गरेस्वर दुर्गा फुजायाव बर'नि मुंदांखा सावथुनफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों बे सावथुनफोरखौ दिन्थिफुंनायनि जायगाया जाहैबाय गरेस्वर मोसौ बाजारसालिनि गुवार फोथाराव दा बेनिनो सेथि सानाव 22 खालार खालि आरनाय फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय थैनि गाब सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों नैथि सान 23 अक्ट' खालार खालि सल फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय अख्रां गंसे सावथुनखौ दिन्थिफुंनो आखायाव लादों लोगोसे थामथि सान 24 अक्ट' खालार खालि आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय रोदा बर' आबुं सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों दा बे सावथुनफोरखौ दिन्थिफुंनायाव जाहाथे नोंथांमोना बयबो नायफैयो लोगोसे जोंजों मदद होफागोन होननानै आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों